sak kaham tongani bagai ini akai babus kangni Independent Day not tuyui cini kaisa khasi goi batale mong jeyo o program bo tini jara dignitaries rok manjakha pornobo belai kana hambai je school ni students rok tini oro phai sokai nai rok dress gelang pantong cini genji tongtong koroi tong जों जतनो पाल बाक्सा गाय खापुमलायनाय नरक जतनो साइमानो अमर सुदु प्राइस मानानि बागैया जों मनवार खायमानि बा जों माहायके खापुमानिखा चिनि हेल्थ नि बागै चिनि स्वास्थ्य नि बागै काहाम गोरों तंनानि बागै आमनि बागै जों अमाहायखयै उराम अमाहायखेनो जों खायनानि नांगौ अमाहायके जरा तंयारक खलायारक अनेक जरावनो सुंगुगो गोबांमा हामिया बेमारक मानजागो हामिया सामुं रक सावो बरक अमतियो फायारक दंगो गोबांमानो जों बनि बागैनो दिनै चिनि एडिसि हापांनि बिसिंतुइ इनिया खाबे चिनि खुमपुइ एकाडेमिनि सिमिनो चिनि माधवबारि चिनि गेट जरा साबो खाफ्रुमलायनाय खाफ्रुमै थांगै आरो चिनि कायसा टुकेन माननाय आ टुकेनो तुबै हायना हाय तैसा खाफ्रुमै फायै अरवा टुकेन न जमारिनाय ओ जमारिमानि जागाव जे फर्स्ट सेकेंड थर्ड आपुनि बरेबो अर गोबांमा कन्सोलेशन अर प्राइज दङ अ प्राइज बो माननाय ताइ जतनो जों जतनो जों केबनो कुनु खायावै रूल नि मते चिनि जे रूल और रूल न मानि चलने बागै आं जत स्टूडेंट्स रंनो ताइ जरा खाफ्रुमनाय रंनो खाबाय खुबाय कबगै तिनिनि कक सामानि आं किसे कक सामानि अरन पाइरिका जतनो हामबाय।